मासे बरिं दिनफोरालाय आंनिया कमेन्टआनो फैला मा जाखोथाय दैबो लोगो हरदोंनो ओमफ्राय लोगो हरनायानो फायस्रायाखै जालाबायबाय थादों हारसिंनो मेन्टेल बायदि रायलायबाय थादों आरो रावबो कमेन्टबो हरखाया हरखाया नै आरो दोंखौसो नै बे फिथाखौनो आङो जि गोथाव मोनखायो नोंसोर गोथाव मोनो ना मोना मिथिया खिन्थु आं बहुत गोथाव मोनो बेखौ बेखौबो ओमफ्राय आंलाय माथो ए नों लाइभआवसो होनलांलायदोंसै माबाफोर होननाया हारसिंनो मासे बरिं आङो लाइभ फैनाया दिनैसो सेकेन्ड टाइम नालाय ओमफ्राय बारा खोथा बुंनो रोङा हारसिंनि बावलि बायदिसो मिनिबाय थानोसै आं हारसिं रायलायबाय थानोसै ओमफ्राय नेटानो मोजां नाङाखै दां एसेबां गोथावनो जाना ओमफ्राय आंनियाव आं जेनेबा मा होनोमोन दाखालि कमेन्ट फैनाय माथो इदि हायनायावनो ओमफ्राय दा इमान कमेन्टआनो फैथ्राखै दे मिथिया कमेन्टखौनो मा आंलाय कमेन्ट नायनायावनो खामदों माथो ओमफ्राय माथो कमेन्ट होआखै आं कमेन्ट नायनायखौ हाइड खालामाखैनो कमेन्ट हरफिनलाय हायोना हाया दायो सुक्रा कमेन्ट हरफिनलाय आंलाय हाइड खालामाखै माथो आं कमेन्टखौनो हाइड खालामाखै ओमफ्राय दाखालि जानायमोन माथो ओमफ्राय दिनै जास्रायाखै बिदिबा बरिं नाङोलै हारसिं बेयाव ना बे आंनि फैसा बेग आरोना बाट बेयाव फैसायानो गैया
नोंसोरा कमेन्ट नुदों ओमफ्राय आं मानो नुवाखै आं कमेन्टखौबो हाइडबो खालामाखै ओमफ्राय मानो नुस्रायाखै आंलाय माबायदिथो दिनैनिफ्राय लाइभ फैला आङो जाया मायाबा आंना सेटिंआवबो होजोबनायसो माथो कमेन्टखौथ' हाइड खालामाखैना आङो ओमफ्राय नुस्रायाखै माबायदिथो र' दे लोगोफोर आङो बेखौ माबा खालामनानै लाइभ फैफिनगोन आं नेनानै थाबानो जाबाय र' माहाय प्रब्लेम जादों ना कमेन्टआनो फैला र'